गोसोखांबा माने मोदैया र' गनो नागिरो लोगोफोर। ओमफ्राय एसे बोरैबा मोनो आरोना हारसिं हारसिंनो। दा माबायदि रग' रग' जादों नुवाखै जाहानि माइखौ? 40 मन बिगासेयाव। हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअआव फिन खेबसे आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रोनो थाबाय आरो बुथुथे मनखौ लानानै आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ। ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ लोगोफोर। ओमफ्राय दिनै सानसेनि गेजेराव मा मा ब्लग भिडिअ लाबोनो हायो नोंथांमोननि गेजेराव, नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। आरो रिकुवेस्ट खालामनाय थाबावो, सोरबाफोर चेनेलाव हाबखानानै नायदोंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय। जोंनालाय सानफ्रामबो इन्ट्र'आ बेनोसै। ओमफ्राय नै लोगोफोर, आं दिनै फुंनिफ्रायनो फुंनि माने फिसालानो भिन्दिजों आलुजों फ्राय खालामनाय फाजिनो नोंथांमोनखौ स्राय बरायहरना लाग्रोनाय थाबाय। भिडिअखौ बेनिफ्रायनो माने स्टार्ट खालामहोलांबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय मैयानि भिडिअ, दाखालिनि भिडिअआ एकदम कमेन्टआनो अभार लोगोफोर। होमबाथाय माने गोसोखौ माने बिराद बोरैबा मोनो आरोना। मानि कार'नाव अफ जाखो इउटुबासो मिथिसिगौ आरोना, मानि थाखाय अफ खालामलाबाय थायो। दाथ' बुजिनानै मोनला। दाखालिबो माने अफ, ओमफ्राय आरो मैयानाबो अफ आरोना, कमेन्टआनो अफ। बिदिबाथाय माने गोसोखौ बिराद अखान्थि मोनो आरोना, भिडिअ बानायनोबो इन्टारेस्ट मोना। ओमफ्राय थौदो होमबा लोगोफोर, भिडिअखौ स्टार्ट खालामहोलांसै। मैथाखौ खाखांबाय नै लोगोफोर, जि मोजां मोजांखा आरोना बिजौआ। ओमफ्राय नै ना लाबोदोंमोन बोराय आंना, मा ना लाबोखोथाय? ओमफ्राय बेजोंनो संनोसै आरोना। ओमफ्राय मा मा संबावनाय जायो, माइबो माने दोनफैगोननो जोंहानाव लोगोफोर, खावसे माइबो रोगागोन होनदों। ओमफ्राय माइ रोगाग्राफोरनो मा मा होनाय जायो, फाजा फुजा संहोलांबाय थानोसै माबार माबार। मा ना होनोथाय, इदिखौसो लाबोदो आरोना बोराया नै। ओमफ्राय खावसे ओंख्रि संनोसै, ओमफ्राय खावसे एवलाबायनोसै आरोना। साखिनिखौ फुदुंना हरग्रोनोसै र' गाइखेरनि साहा गथानो माइ रोगाग्राफोरनो लोगोफोर। ओमफ्राय संहोलांबाय थानोसै। नै फुदुंगासिनो दङ। फुरा फुरि रेडि जाजोब्बाय आंना लोगोफोर, मैगं थाइगंफोरा। ओमफ्राय सुनाबो लाखाजोब्बाय, एकदम संहोलांबाय थानोसै आरो लोगोफोर ना। ओमफ्राय माने बिराद हारसिंजों होंगो दोंगो, एकदम गोसोआनो माने ख्लाब ख्लाब मोनबाय थायो आरोना। माला मोनगोन, माला मागोन, आमखाखौ बोरै संनांगौ, थामखाखौ बोरै संनांगौ, माबोरै माने फोमोननो हागोन थाबनो, इफोरबायसा आरोना। खामानिनि दिनाव दाथ' माइनि माइ दैनि खामानिया आयौ दा बुंसै आरोना। मबाइलखौनो हमनो सोलाबा, भिडिअखौनो लानो सोलाबा। अब्लाबो बिराद ट्राइ खालामो लोगोफोर, माने समजों लोगोसे माने खामानिखौ माने मबाइलखौ हमनो ओरै एसेबाबो हमथारनांगोन होननानै हमो आरो। नङाबाथ' मबाइलखौनो दांनो ओरैबायसा एक मिनिटबो माने लानो सोलाबा होननाय बायदि आरोना। दाथ' आरो हारसिं जाबाय नालाय। गोदोथ' बिदिनो जमा जमा थाबाथाय बिजावजालि बिखुनजो मोनसे नङा मोनसे मावना होयोमोन। सोरबा बायसिया मैगं सुना होबाथाय सोरबा बायसिया सङोमोन, सोरबा बायसिया साहा फुदुङोमोन, सोरबा बायसिया काप खुरै सुयोमोन, अनेक बाथ्रा आरोना लोगोफोर। ओमफ्राय गोसोखौ माने बिराद हारसिं हारसिं एखुथाबो मोनो आरोना। गोसोखांबा माने मोदैया र' गनो नागिरो लोगोफोर। ओमफ्राय एसे बोरैबा मोनो आरोना हारसिं हारसिंनो। दा सिरि सिरिनो दायो बाबुजों आंजोंल'सो नालाय, बाबु गेदेराबोथ' स्कुलाव थांखायो नालाय लोगोफोर। ओमफ्राय जों सानैल' जायो। बोरायाबो बबावबाफोर खामानियाव थांबाथाय माने बिराद निसब्द जायो आरोना। रावबो बिदि थांलाय फैलाय गैया, बे हादान जायगा, हादान रखमसो नालाय लोगोफोर। इनिफ्राय आङो नै रायलायहोलां बांहोलां लोगोफोर, रायलायबाथाय बिराद ब्ले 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 रायलायबाय थायो बोरमा खुगा बायदि। ओमफ्राय आङो जगार खालामनायखौ नोंथांमोननो एसे देखायस्रानोसै, ओमफ्राय संहोलांबाय थानोसै। नाखौबो आङो सुनानै माने सान्दुङाव एसे फोरानस्रोबाय आरोना। सान्दुङाबो ओरैबायदि गोसाना लोगोफोर। ओमफ्राय नै बानलुखौबो आङो फुरा फुरि माने फुवासे फुवासेनि जखन देनानै लाबाय। ओमफ्राय नैखौ आरो मैथा ओंख्रियाव आङो मस्ला मस्लि होलाया लोगोफोर, गोखै बुस्थुआव। ओमफ्राय नैयाव मस्ला मस्लि देफबजोबना लाबाय आरोना। ओमफ्राय लोगोसे नै आंना सयाबिनजों ओमफ्राय आलुजों जोगोनार बिजौ संनांगौनो। माबाया बोराया माने अर्डार होलांखादो आरो दा जौ लोंनायाव माने थोआ थोआ जायो ओरै होननानै, मिरामिस मोनसे बानाय ओरै होननानै खोथालांनायखाय आङो लोगोफोर। बेनिफ्राय आलुखौ दरनै होदो दै लोगोफोर, गिदिर गिदिरथारमोन आलुआबो, ओंखायनो माने बुरजा नुदों आरो ना। ओमफ्राय आलु जोगोनार बिजौ, बेनिफ्राय सयाबिन लाब्रा संनोसै आरो मोनसे। ओमफ्राय लोगोसे पियासखौबो हाना लाखाबाय। ओमफ्राय लोगोसेनो मैथाया बरिया लोगोफोर, थाइख्रिख्रिनो, फिथाइ थाइख्रिख्रिनो खम साद जागोन लोगोफोर बे नाजों। ओमफ्राय आं लोगोफोर मैथाजों नाजों माने संजोबा नै खर' खर'खौ माने एफ्लेगोन आरो, मुरि घन्टा ना मा होनो लोगोफोर। मुरि घन्टाब्लाबो माने जेबो मैगं थाइगं गैदेराहाय, लाव साव जेबो गैया, ओंखायनो आङो। नैबे आलुखौ गोसा होनानै नै खर'खौ एवनानै लानोसै, एफ्लेना लानोसै आरोना लोगोफोर। रेडि जाबाय। मैथाखौ एसे हादबनांगोन खोमाहाय, बोराय बोराय बोरैबा जागोन ना। नैफोरो देन्थाफोरा एसे थाब मोननाय बायदि एसे हादबनानै लानांसिगोन आरोना। ओमफ्राय ओजोंहाय नै गाइखेरखौबो फुदुंना लाखाबाय आङो। गोबावसैमोन आरो लोगोफोर मैथाजों ना जायैया, ओमफ्राय दिनैसो माने मोनजानोसै आरो। बिराद माने मैथाजों नाबाथाय बिराद मोजां मोनो। ओमफ्राय ना फिसा जानांगौमोन आरोना लोगोफोर, नाया फिसा जानांगौमोन, बेफोरबायसा ना गिदिर जानाङामोन आरोना। ओमफ्राय नै मोननैसो फिसालानो फ्राय खालामना दोननि र', जागोन ना जाया। माबा सोमखेखेसो नुलायलांबाय, रङानो बांद्राय मोजां नङाहाय लोगोफोर। माबा मैयायो बाजाराव बायनो हरदोंमोन आरो आं सासे मानसिखौ, ओमफ्राय कालारानो माने नांनो नागिरा नागिरा आरो। ओमफ्राय नै दंबावो इ माखाया एवनो। ना खर' एफ्लेनायाबो मोनबाय आंना लोगोफोर। नै ओमफ्राय दुन्दिया गोरलै एसे होस्रोबाय आरो मोदोम फ्रुफ्रुनो, ओमफ्राय गोजा जानुलायबाय आरो लोगोफोर। बानलुखौ जि गोसा होखाबाय आङो। जौ लोंनायाव माने बानलु गोसा नङाबाथाय माने मोजां मोनखाया नालाय लोंग्राफोरा। ओमफ्राय लोगोफोर, माने आं मुरि खन्थाब्लाबो बेहाय जेबो माने लाव साव जेबो होनो मोनासै आरो। लावफोर सिथासे होयोब्लाथाय माने मोजां जायो आरोना। ओमफ्राय आङो नै लोगोफोर मोनबाय आरोना, बांद्राय माने फोरानथारला, फोरानथारबाबो माने मोजां जानाय नङा खोमा ना लोगोफोर। बेनिफ्राय नैजों आरो लारि लुरि हायावनो दुब दुब दाब दाब दोनबाय आं लोगोफोर। नै मैथाजों ना आरोना, मैथाजों नायाबो बरिया मोनबाय। आं मोननायखौल' देखायबाय लोगोफोर। संनाय टाइमाव माने भिडिअखौनो लाबाय थानो सोलाबदिया आङो। ओमफ्राय जि मोजां मोनबाय आरोना, मैथाजों नायाबो मोदोमफ्रु मोदोमखाबाय। ओमफ्राय लोगोसे आरो नै मिरामिस भाजायाबो मोनबाय, सयाबिन आलु ओमफ्राय जोगोनार बिजौ, बरिया जा मोनखाबाय आरो लोगोफोर। माबायदि रग' रग' जादों नुवाखै जानो माइखौ? माया रग' रग' दे। मा फाख्रा गैया दे नै। गरम। बायसा साफा जादों। गरम। देनजार जाखादों माया। बिगानैबाबो नुवाखै इ माखा इमान 40 मन बिगासेयाव। ओइ बे गदा मोजां जाना। ओइ नै गहांहां जादों मोनसे ओइ। जावसै नामा? जावसो जाबखानोसै, ओरैहाय जाबग्रोखानोसै, गारजोबखाया इखौ। अ जाबाबा। अन्थाइ गोजाथार जागायानो नै, बालाजों अन्थाइजों गोलैबाबो सिबख'नानै मोननाय नङा बेथो। बिगानैनिखौ जागा गैयिनि न' गाहायाव ओमफ्राय जोंहानाव लाबोना दोनफैबाय आरो लोगोफोर। ओमफ्राय दायो जाबनाय फागो जाबगासिनो, खावसे जाबखांबायानो। माबायदि रग' रग' जादों नुवाखै जानो माइखौ? माया रग' रग' दे। मा फाख्रा गैया दे नै। गरम। बायसा साफा जादों। गरम। देनजार जाखादों माया। बिगानैबाबो नुवाखै इ माखा इमान 40 मन बिगासेयाव। ओइ बे गदा मोजां जाना। ओइ नै गहांहां जादों मोनसे ओइ।